लट्रि, जों जा लट्रिखौहाय फोरमायनानै होदोंमोन, गोबाङा फोथायनायजों लादोंमोन। नाथाय कर्टनिफ्राय दाख्लैहाय मोनसे खौरां ओंखारदों, बे जाहैबाय लट्रि खेलाफोरा बन्द' जासिगोन बा होनो मोनला। दा बेनि सायाव गोबाङा सोंलु दैखांहरदों, खायफा गिनायबो मोनबाय आरो गोबाङा टेनसनबो जागोन। गोबां रां होनानै मोनसे जाथिनि थाखाय नैबे लट्रि खेला बानायदों होननानै साना हवा लाफेरै, लटारि लाफेरै मानसिफ्राबो लटारिखौ लादों। लानानै गोबाङा पेमेन्टबो खालामहरखाबाय, माने फुल पेमेन्ट। दा सोर सासेनो हरफिननो जों? नैबे मोनसे गेदेर कुइसन फैदों आरो फैनानै जों गोबां गोनो गोथो जादोंमोन जे लटारि कमिटिया मा खालामारो मा खालामो। दा बेखौ लानानैनो फाइनालि मोनसे गोदान खौरां फैफिनबाय। जोंनो मिथिहोहरनाय बायदिब्ला, निउसावबो ओंखारखाबाय, दा कर्टनिफ्राय, गोजौ बिजिरसालिनिफ्राय बे खौरां, PIL होखांनायनि उनाव जायफ्रा हो, जोंनि इनफरमेसना अलरेडि फैखाबाय, जोंनो दा बेखौ खौराङाव खिथानो होदों, जायफ्रा लटारि कमिटिया रेजिस्टार्ड आरो जेनुइन, बैफोरो जाय दाख्लै अर्डार फैयैनि सिगांनो गभमेन्टनिफ्राय पारमिसन लाखानाय, बैफोरबायदिया जाहाथे मानसिफोरनि फैसाया लस जाया, खेलाखौ होफिननो मोनसिगोन आरो जायफोरनो टिकेट नांगौ एबारनिफ्राय मोनफिनसिगोन। आरो गिलुं गिलुं जायफ्रा जानाय नंला नामा सानदोंमोन, किसुमान लटारिया फेक खालामदों मादों होननायबो आं खोनादों। जायफ्रा जेनुइन लटारि नङा माया, एबारनिफ्राय गोदानै रावबो लटारि होनो मोननाय नंला। नाथाय जायफ्रा जेनुइन कर्टनि अर्डार मोननाय, बैफोरबायदियाल' होनो हासिगोन। दा जोंनि जायनाखि नैबे लटारिजों फोरमायदोंमोन, बियो अर्डारखौ मोनफिनबाय कर्टनिफ्रायबो, दा पारमिसन मोनबाय। जायफोरनो नांगौ लटारिखौ मोनफिनसिगोन। खेलाया मोजाङैनो मोजां। जायफ्रा इसेबां खस्थ' खालामनानै खामायनाय फैसाखौहाय दोनथुम दोनथुम फोथायनायजों बै लटारिखौ लादोंमोन, नोंथांमोना खेलाखौहाय जे डेटआव होदों, बे डेटआवनो मोनहैफिननो हासिगोन। बेनिखायनो जायफोरनो लटारि नांगौ, बिसोरो सोमदोन बरगयारि ब्रादार, अफ्रि दैमारि, देरहासार इस्लारि बिथांमोनावबो मोनगोन, इभेन आंनावबो कन्टेक्ट खालामबा मोनगोन। थ' बे खौरां आरो खौराङा निउसाव अलरेडि ओंखारखाबाय। आं बेखौ नोंथांमोननो दामनानै होनो थांगासिनो दं ससेब्लाबो। गोबाङा सानदोंमोनदां लस जासिगोन जोंना, खिन्थु आं खोनानो मोन्दों गोबाङा किसुमान जाय रेजिस्टार्ड नङा, रेजिस्टार्ड लटारिनाबो खायफा लाइसेन्स थायो दै, लाइसेन्स गैयिफ्रा किसुमाना खेलाखौ फाथिबाय, उमुगनिमोन उमुगनिमोन बिदि जाबाय, रिजाल्टआ मोजां ओंखारासै, मा जादों, बेखौ नोंसोर गाव गावसो हमनांगोन। बेयाव जों इनभल्भ गैया। जों नैबे लटारिखौबो जोङो मालाबाबो दे मदद होनोसै, नांगौबा जोंनो सेल खालामना होनोसै, जोंबो जों आखायाव लानाय नङामोन। जों मेनलि लानाया जाहैबाय जायफोर बैफोर जोबथेजानाय न'खरफोरनि थाखाय आरो फरायसालि गेदेर गेदेर बेफोरनि थाखाय इउस खालामनो नागिरदों आरो एम्बुलेन्स सार्भिस बेफोरनि थाखाय। जों मोजां मट'खौ नुनानै जों बेखौहाय आवगायदों, दे जोंबो मदद होगोन रायजोनो फोरमायनानै। नै बेफोरबायदिमोन जोंना। कमेन्ट होनो हागोन नोंथांमोना। आं बै निउसखौ होगासिनो दं, नायलांदो आरो मोजां मोनदोंब्ला बयबो मिथिनायनि निउसखौ शेयार खालामनो दाबाव, बिलकुल होनो नामा बे आरो नायलां। অনুষ্ঠিত কৰিব পাৰিব লটাৰী। লটাৰী অনুষ্ঠিত কৰিবলৈ লটাৰী কমিটিয়ে আবেদন জনাব পাৰিব চৰকাৰক। এই ক্ষেত্ৰত গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ে এতিয়া অনুমতি প্ৰদান কৰিছে। গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ে লটাৰী খেল অনুষ্ঠিত কৰিবলৈ অনুমতি প্ৰদান কৰিছে। আমি লৈ আহিছো এই মুহূৰ্তত এই খবৰ। এতিয়াৰে পৰা অনুষ্ঠিত কৰিব পাৰিব লটাৰী খেল। এতিয়াৰে পৰা অনুষ্ঠিত কৰিব পাৰিব লটাৰী। আমি লৈ আহিছো এই মুহূৰ্তত বিগ ব্ৰেকিং নিউজ। লটাৰী পাতিবলৈ চৰকাৰক কৰিব পাৰিব আবেদন। লটাৰী পাতিবলৈ সমিতিয়ে চৰকাৰক আবেদন কৰিব লাগিব। গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ে দিলে অনুমতি। হাউলীৰ ৰাস মহোৎসৱ উদযাপন সমিতিয়ে দাখিল কৰিছিল আবেদন। এটি গোচৰত অবৈধ লটাৰীৰ বিৰুদ্ধে ব্যৱস্থা ল'বলৈ নিৰ্দেশ দিছিল উচ্চ ন্যায়ালয়ে। এই নিৰ্দেশনাৰ পিছতেই বিপদত পৰিছিল লটাৰী উপহাৰ কুপন আয়োজক সমিতি। আৰু এতিয়া পুনৰ গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ে লটাৰী খেল অনুষ্ঠিত কৰাৰ ক্ষেত্ৰত অনুমতি প্ৰদান কৰিছে। লটাৰী পাতিবলৈ হ'লে চৰকাৰক লটাৰী সমিতিয়ে আবেদন কৰিব পাৰিব আৰু গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ে এই ক্ষেত্ৰত এই অনুমতি প্ৰদান কৰিছে। চৰকাৰক আবেদন কৰিব লাগিব লটাৰী উদযাপন সমিতিয়ে, লটাৰী খেলৰ সমিতিয়ে চৰকাৰক আবেদন কৰিব লাগিব। চৰকাৰে যদি অনুমতি প্ৰদান কৰে, তেতিয়াহ'লে লটাৰী অনুষ্ঠিত কৰিব পাৰিব। এইদৰে এতিয়া গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ে। অনুমতি প্ৰদান কৰিছে। আৰু কিছুদিন পূৰ্বে দেখিবলৈ পোৱা গৈছিল যে লটাৰী খেল অনুষ্ঠিত কৰিব নোৱাৰিব বুলি গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ৰ তৰফৰ পৰা এক নিৰ্দেশনা জাৰি কৰা পৰিলক্ষিত হৈছিল। আৰু ইয়াৰ পিছতেই এই খবৰে বিশেষভাৱে চৰ্চা লাভ কৰিছিল যে ৰাজ্যত এতিয়াৰে পৰা লটাৰী অনুষ্ঠিত কৰিব নোৱাৰিব, এনেধৰণৰ খবৰ বিয়পি পৰিছিল বা উচ্চ ন্যায়ালয়ৰ সেই নিৰ্দেশনাৰ পিছতেই এতিয়া পুনৰ গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ে লটাৰী খেল অনুষ্ঠিত কৰাৰ ক্ষেত্ৰত এই বিশেষ অনুমতি পুনৰ প্ৰদান কৰা দেখিবলৈ পোৱা গৈছে। মই পোনে পোনে ডেস্কলৈ যাব বিচাৰিম, যিহেতু ডেস্কত উপস্থিত আছে মোৰ সতীৰ্থ মঞ্জুল ডেকা। মই মঞ্জুল ডেকাৰ পৰা এই সন্দৰ্ভত অধিক তথ্য জানিবলৈ চেষ্টা কৰিম। মঞ্জুল ডেকা, যিহেতু গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ে পুনৰ এতিয়া দেখিবলৈ পোৱা গৈছে লটাৰী খেল অনুষ্ঠিত কৰাৰ ক্ষেত্ৰত অনুমতি প্ৰদান কৰিছে, কেনেধৰণৰ ব্যৱস্থাৰে লটাৰী খেল অনুষ্ঠিত কৰিব পাৰিব লটাৰী সমিতিয়ে? মঞ্জুল ডেকা। চাওক কিৰণ, মই প্ৰথমে এটা কথা স্পষ্ট কৰি দিব বিচাৰিছোঁ যে গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ে লটাৰী খেলৰ বাবে অনুমতি প্ৰদান কৰা নাই। লটাৰী খেলৰ বাবে তেওঁলোকে এক শুনানি গ্ৰহণ কৰিছে, যি শুনানিত তেওঁলোকে স্পষ্টকৈ কৈছে যে আপোনালোকে এতিয়া যদি লটাৰী খেল অনুষ্ঠিত কৰিব বিচাৰে, কোনো লটাৰী সমিতিয়ে যদি অনুষ্ঠিত কৰিব বিচাৰে, তেন্তে সেই সমিতিসমূহে চৰকাৰক আবেদন কৰিব লাগিব, চৰকাৰে অনুমতি প্ৰদান কৰিব। মই সমগ্ৰ বিষয়টো আপোনালোকক থুলমূলকৈ বুজাই দিব।